आं मानो नोंखौनो गोसोखाङो जेब्लायबो हर जाबानो। ओइ साला कारेन्टआसो थांना होलायबायब्रा। सोर अमानि फिसाखौ पावार हाउसाव फज'नानै दोनदोंब्रा। फैफिनबाय माथो। गरम दिनावसो कारेन्टआबो थांलाय फैलाय। गरम दिनावसो कारेन्टखौ बांसिन नांगौ जायो। गरम दिनावसो बांसिन नाटक खिथिबाय थायोना बे पावार हाउसनि मानसिफ्रा। थै साला बिथिंजाय बिसनायावबो गरम, मानसियाबो गरम, आरो फेसबुकआव दसे बेरायहैनो नंबाबो गरम। साला भाइराल भिडिअसफोरानो जोबनो रोंला, भाइराल जानायफोरानो जोबनो रोंला। इसिबां मोजां सिख्लाफोरानोथ' मा जालांजोबखो। मोनबा लाजोबगौमोनलां गासिखौबो। मोनबाथाय उनथिं सासे, सिगांथिं सासे, आगदाथिं सासे, आगसिथिं सासे लागौमोनलां। माब्रै जाबावनांगौ जाखोब्रा समाजालाय। बिनिखायनो आङो फिसाइ गोनां हिनजावफोरखौसो गोसो थोयो, जेरै हाफांखौ मोनबा लायोब्रा आं दाबो। बेथ' नारजि बुदांजोंल'सो दङ, रावजोंबोथ' लाइन मारिहैयाखैना। आजिखालिनि सिख्लाफोरखौ बांद्राय गासैबो सिख्लाफोरानो नङा, नाथाय खायसे सिख्लाफोरा बापावै मा होननांगौ जाखोब्रा बिसोरखौ। बिसोरासो जि देखायोलै। महात्मा गान्धीजिया हादोरखौ उदांस्रि खालामलांबाय होननानै गोसोबायदि जिबायदि खिथिगासिनो। बिसोरखौनो नायनानै थाबाय था। आरो जाम्बासाय सेंग्राफ्रा बेफोरबायदि सिख्लानि गोसो थोनायावनो गब'लाबायसिगोन आरो। बिनिखायनो गब'नांगौबा साफा दैयावसो गब'गोनलां, गुबुंले दैयाव गब'आलां। इसोरा आंखौ सानसे समनि थाखाय अननानै इसोर खालामना होनायबा हामगौमोनलै। आंखौ सानसे समनि थाखाय इसोर बानायनायमोनब्ला हादोराव रेप जानायखौनो फार्स्ट बन्द' खालामगौमोन आं। बिनि उनाव सिखाव दाकेटफोरखौ खम खालामगौमोन आं। गावजों गाव एना एनि जालायनायखौ होबथाना होगौमोन आं। आरो बर' हारिखौ सबनिख्रुइबो जौसिनाव दोनगौमोन आं। आंखौ जुदि सानसे समनि थाखाय इसोर बानायनानै होयोब्ला। बेथ' बहा जाबावनांगौ जाखो। बेनिखायनो सानदों आं प्राइभेट थाना खुलिनोसै होननानै, माने प्राइभेट पुलिस स्टेसन। प्राइभेट पुलिस थाना। मोजां खोनाथारदों माथोलै। आंनि प्राइभेट पुलिस थानायाव ना बेल होननाय गैया, गनाय गैया। दाय मावनायफोरखौ आंनि जेलाव सोगोन प्राइभेट पुलिस थानायाव, बेनिफ्राय गोमोर होखागोन सिद्दा। बेफोरबायदिसो खालामखागौमोन आं। ओइ साला आंबो मा सानदोंब्रा। साननाय मथे खामानि मावनांगौ। नारजि बुदांनो फन हरनि नामा? नङा अमा राजानो हरनि। अमा राजाखौ दा हरा। हिनजाव सानै लानानै बेहाबा मा जानानै दं। बेनिखायनो नारजि बुदांखौसो फन खालामनोसै नामा आं। नारजि बुदांखौनो फन खालामनि आं। बे थफिरामालाय नारजि बुदांनोलाय मानि इसिबां हराव फन हरदों? नारजि बुदांनो थफिरामनि फन। सोमस्रि सिन्था खालामना सोमस्रि, आं अरायबो नोंजों दं। आं अरायबो दं। नारजि बुदां नों बिदि जाथारबाय आरो उन्दुनाय मानि सोमस्रिनि मुंसो लाग्रा जाबाय। नारजि बुदाङा सोमस्रिखौसो गोसो थोबाय होमबा? आंनि डाउट खालामनाया मोगथाङाव महर लामारबाय। नारजि बुदाङा होमबा आंखौ अनला। मा जाबावनांगौ जाखो दे आंनि फैबाय थानाय जिउआ? बे थफिरामाबो मानो फन हरबाय थादों बियो? हेलौ बापावै हाफां, नोंसो माथो? नारजि बुदाङालाय? दङ उन्दुदों। मानो फन हरदोंमोन नों? माबालै मोनसे इम्पर्टेन्ट खोथा रायलायनांगौ दङमोनलै। मा खोथा? माबालै आङो प्राइभेट मोनसे पुलिस थाना खुलिनो नागिरदोंमोन आं। सोर खोन्थानाय नोंनालाय प्राइभेट पुलिस थाना थालायलायनाय? मानो थाया बेलाय? प्राइभेट स्कुल दङ, प्राइभेट हस्पिटाल दङ, प्राइभेट कलेज दं, प्राइभेटनि अफिस दं, नाथाय प्राइभेट पुलिस स्टेसनसो गैया। बेनिखायनो आं प्राइभेट पुलिस थाना खुलिनो नागिरदों, जेराव रावखौबो निमाहा होनाय गैया। बे समाव प्रेंक खालामनो टाइम मोनाखैना नोङो साला पापि? दोन फना। आंहाबा मा जानानै दङ बेहा प्राइभेट थाना खुलिनोनो। थारैनो नारजि बुदाङा सोमस्रिखौ मोजां मोनमारबायब्ला आं बुरै जासे सोरजों थानांगौ जाखो? दुखु अनलायलायनानै थैस' थांस' रायजो जालायनायनि समाय खिराया मा जाखो दे? बेनिखायनो डाउट खालामोमोन आं। दा मा खालामबावनांगौ जाखो दे आं? गाबोन थांनानै सोमस्रिजों रायलायहैनांसिगोन र'। मा जादु होदों बे सोमस्रिया? साला बे हाफाङा आंखौ रायनासो हरबाय। हौवा हिनजाव नांलायलायदोंसोमोन खोमा। अमा बसखौ खेबसे फन खालामनि र'। सुवादा मा खालामदों बियो हिनजाव सानै लानानै। सनाफोर, आंनि जिउफोर, सासे आंनि अखाफोर गावदांबा सासे आंनि बिबार गावदांब्रा। बेनिखायनो सानैबो राजि जालायदोब्रा। आं आंनि बिसनाखौ हगारना होआ। नोंस्रा बहा उन्दुयै थां। आंबो नोंनि हिनजावसो अमा राजा। बेनिखायनो नों उन्दुनाय बिसनायाव आंहाबो मोन्थाय दं।
सानैहाबो मोन्थाय दङब्रा बेनिखायनो सानैबो राजि जालायदोब्रा साथामबो जमा उन्दुगोन ना उन्दुआ माथो आं नोंस्रा बहा उन्दुयोथां मोसौ गलियाव उन्दुहैयोना अमा गन्द्रायाव उन्दुयोथां आङो अमा गन्द्रायावबो उन्दुआ मोसौ गलियावबो उन्दुआ आं अमा राजा उन्दुनाय बिसनायावसो उन्दुगोन मोना हाबा जाजेननायनिफ्रायनो आं बे बिसनायाव उन्दुदों आं मालायखौ उन्दुनो होआ आं मालाय नङा अमा राजानि हिनजावसो आंबो होमबालाय गावनि फिसायखौ लानानै बहा उन्दुयोथां आंनि बिसनायाव नङा मा जालायखो बे हराव बापावै हराव फन हरनो मोना नामाब्रा बुं आंहा टाइम गैया ओइ अमा राजा फंसे बाथ्रा रायलायनोसो फन हरदोंमोनलै माने दासान्दि भाइराल भिडिअ जानाय सुबुं समाजनि नेमखान्थिफोरा गोमोरलांजोबनो हमबाय सिखाव दाखेटफोराबो जेरावबो बांबोनो हमबाय आरो हादोरफोरावबो माबा जाथि लानानै धोरोम लानानै दाङाबाजि जाबाय बेनिखायनो आं बेफोरखौ फोजोबनो थाखाय प्राइभेट पुलिस थाना खुलिनो सानदों प्राइभेट पुलिस थाना औ प्राइभेट पुलिस थाना अमा राजा मा सानो नों थै साला मा गोसोखांदों बे हराव साला बिथिंजाय आंहा मा जानानै दं बेहा माबा प्राइभेट पुलिस स्टेशन खुलिनोनो थै आं दै गिलासेयाव थब्ल'ना थायदां गोदाव सोराव प्राइभेट पुलिस थाना खुलिनोनो माथो मोजांसो प्राइभेट पुलिस थाना खुलिबाथ' सरकारिफोरालाय माथो उदै गेन्द्रासो जाबाय सरकारनि फैसा मोननानै खायसे पुलिसफोराथ' ओरैबायदि घुस लायो घुस नङाबानो माथो खामानिखौनो मावनो नागिरा बेनिखायनो प्राइभेट थाना खुलिनानै नों बायदि फौसुलियाखौ हमनांगौसो ओइ नों माबायदि मानसिलाय आंग्रिमोनदि हो आंनि गाज्रिखौल' सानो नोंनि गाज्रिखौ साननायमोनब्ला नों दाहालागै बिबारबायदि अबस्थायाव थानाय नङामोन मिथिबाय जानला मानला बुंनाङा आरो बहा उन्दुयोथां आं उन्दुनाय बिसनायाव नङा मा जाबावनांगौ जाखोब्रा हिनजाव सानैजोंलाय अमा राजा आं हले मिथिया आं नों उन्दुनाय बिसनायावसो उन्दुगोन है सना बिदि नङाब्रा आंग्रिमोनदिया नोंनिख्रुइ देरसिन जाहैबाय नालाय सोमोन्दोआव बेनिखायनो बिनि खोथाखौ मानिदोब्रा आं बेखौ मिथिया आं नों जेराव थायो बेवहायसो थागोन होमबालाय आं दिनै बेवहायनो थानोसै नोंबो थादो दे ना मा होनो साम' खेंख्रे आं बेवहायनो उन्दुगोन दिनै बिराद खिनो ओंखारथारबायमोनलै आं माबोरै एरायलांनांगौ जाखोब्रा बिसोरखौलाय गाहौआ मा सिकिउरिटि गार्ड बायदि गसंनानै थाबाय थाखो मा होनखो नोंबो खिनो ओंखारदों आंबो बावनानैसो दङ मानसिया बेंगासिना जेबो सोंथारलालां बेनाव नङाबा आंनि खर'आसो गाज्रि जागोन मा होनदों नों जेबो नङा आं हासुनो ओंखारदों आंबो खिनो ओंखारदों होमबालाय मानोथो खियाखै दरखं मोखाङावलाय मा खालामबाय थादों माबालाय ड्रयिं रुमाव मानसि उन्दुनानै दङ बेनिखायनो सिरि मोनजानो गिनानै एरायलांनो बादों आं सोर उन्दुनानै दङ आफा आरो आइ उन्दै आच्छा माथो जानोखाय बिराद लाजिनाय मोनो आं साला गुजुख्रेमनानै थांनांगौ होननानै बुंब्रा आंनिख्रुइसो बांसिन गोरों माथो सम माथो नंदों नोंलाय आं जाम्बा नङाना नों बायदि गुजुख्रेम रा गुजुनि सोरथो मा जालायखोब्रा सोरलै बे मा गारमा हब्रागासिनो सोर बेंगाजों जेबो खोनालायो ओमफ्राय बे एमाव बेथाया मा जादों गारमायाव मा गुसिंग्रासो हाबना होबाय नामा माबा हासुनो ओंखारदोंनो हासुनो ओंखारनायलाय मानोथो गुजुबाय थाखो एरायलांनो लाजिदोंनो नोंसोरखौ अबेनि इसिबां गन्थं गोलावा ओंखारदों बियो आं हासुनो ओंखारदों ना मादों खोन्थायलां बेंगा नालाय मोजांबो खोनायाना मानसिया आं गोसा खोन्थायदां आला उन्दुनायफोराव डिस्टार्ब बिथिंजाय बिसनायाव उन्दुनो मोनाखै गुड नाइट आफा मानि एसेबां गुजुनाय नोंलाय मानि एसेबां गुजुनाय नोंलाय माने आं जेबो नङा दाउ साला सुवार हरफोराबो डिस्टार्ब थां हासुयै थां मानसियानोथ' जानायानो जोबनो रोङा बिफानावबो जानाया जोबनो रोङा फिसानावबो जानायानो जोबनो रोङा मा जाबावगोनलै बे मानसिजों आरो नोंहालाय दावखाबाय था आंबो हासुनो ओंखारदों आफा थां हासुयै थां साला एसेथ' गोजोनै उन्दुनो होलै ओरैनोबा बिसनायाव उन्दुनो मोनखायाखै साला बे लोखिसारा गथ'आ आरो गुजुलायबाय ना ओइ मानो गुजुबाय थादों बेयो मिन्थियालै मानो गुजुनो ओंखारदोंथाय आला मा रोंगौ मोनदोंलै इयो सुवाद खोलोमबाय आफा साला बिनि खोमाखौ ना थाथा आथिंजों थुफ्लं मारनांसिगोन बा आफा नों बेफोरबायदि सानो आरो आंखौ लानानै इसेबां सुथुरना गावनि फिसालाजों सोरबा सुथुर जायो आंथ' नोंनाव धोन बियाखै सम्पति बियाखैना नोंनि न'खौबो आंनो नाङाब्रा आफा नोंनि धन दौलतखौबो आंनि मुङाव लिरनानै होनाङाब्रा नांगौबा नोंहा अफ्रि जारिनो लिरनानै गालांब्रा नों मोजाङै मोजां उन्दुहैनो लुगैदों ना मान जानांगौ आरो बा खोमायाबो माखौबा खोनानांगौ माखौबासो खोनायोना
दे आफा बुजिबाय आं बुजिबाय मालाबा नोंनिफ्राय आं ओरैबायदि गोजानाव थाहैगोन ना आङो नों आंखौ गोजाननिफ्रायल' नुहुरगोन नाथाय खाथिनिफ्राय नों मालाबाबो मोननाय नङा जेरै हाथरखि अखाफोर बायदि आरो मिन्थिबाय आफा गुड नाइट साला मालाबा आंखौनो फानमारगोनलै बियो खोथाजोंनो फानगोन बियो आंखौ गाज्रियैनो आंबो मा सानबाय थादों आच्छा अमा राजा नायगिरि लोगो नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला दे थाबनो 2 लाख साबस्क्राइबार जानाय बायदि दे साबस्क्राइब खालामनानै गालांब्रा अब्ला गोसोआ एकदम बर' बायदि थान्दा मोनलायलायोलै लोगोफोर आसि बिमायाबो थुलां ना मा होनो दे सिखारदो फिसा साया लोंदो नङाबा गुसु जागोन आयो फिसा मा जाखो नङाब्रा ना सिमाङावसो दं आंलाय मा सिमाङाव थालाबायनांगौ जाखो साया लोंदो बेलेग दिनाव आंखौ रायनानैसो फोजायोमोन दिनैलाय मा साहा होफैखोब्रा आयै मा आंखौ बुथारनो नागिरबाय नामाब्रा सायाव बिस मुलि होनानै थै फाग्ला आंखौ बुथारनो नङाबालाय इसेबां फुङाव मानो साहा फुदुंना होफैदों नोंलाय आयै हाब सासेल' फिसा हौवाखौलाय अनाबा देनां बिहामजो लाबोबा सैया खालामजानो बिदि होनो नामाब्रा नोंथ' बिहामजो लाबोखासिगोन नालाय फिसा बेनिखायनो अनदों आरो बिहामजो माला लाबोनो होनखो आंलाय मैया हराव होननायालाय बावबाय मैया हराव होनदोंमोन मैया हराव न' हाबनो होयिनि मा होननायमोन नों बेखौनो गोसोआव लाबाय थायो नामाब्रा गोसोआव लायाबा जायो नामा नोमाया नोंनि थाखाय हिनजाव नायखाबाय मा होनदोंलै दिनै रेडि जा अफिस थांनाङा आरो हाबा जाया होननानै दा बुंखा नङाबा नोमानि गोथै सहखौसो नुगोन नों अब्ला आंनि मराखामाव गोसो होनानै रंजा बाजा मिनिबाय था मा गोदाव सोरावब्रा जेबो गोदाव सोराव नङा बिमाफोरा बिहामजो लुगैनाया माबा गोदाव सोराव जायो नामा थाबैनो आंहा फिसौ बानानै गामियाव बेरायनांसिगौ देग्लायनो मोजां खबर खोनाथारनांगौ आंहा नङाबा आं हले मानिथारा सोर हिनजावखौ नायनो थांनो ओंखारलायखोब्रा जादलै मा खालामबावनांगौ जाखोब्रा जियानो जादोलाय हिनजावा सोर नाहैना फैनोसै आंबो माथो फसायनोबो हानाय अब्लासिम अफिसाव दसे खामानि मावना फैनि र' बा साहा फुदुंना होफैलायदों बिहामजो लुगैनाया ओरैबायदि लुगैफ्लेना दं आरो बेहासो आंहासो हिनजाव लुगैनांगौ बेहासो बिहामजो लुगैगासिनो दिनै जि सुना होनो नागिरखोना माखो आयै माथो नंदों बिमाया नोंखौ जेब्लाबो अनो अननायखौसो देखाया दा आंलाय आयो मानो इसिबां अननो ओंखारखो आयो दिनैलाय हिमालय हाजोआलाय बोरै गलिखो दे बिदि बुंबाय थानांला आं जिखौ सुना होनोसै ओमफ्राय दख'ना बायनानै लाबोदों आं मानि थाखाय बे दख'ना गोदानखौ गाननानै आंजों ओंखारनांगौ बहा नोंखौ दिनै हौवा गोदान नायनो फैगोन जोंहानाव फैगोन नामा फैया जोंहानाव बेरायथावथाव जायगा नायथावथाव बै हटेलाव लोगो हमनो नागिरदों हटेलावसो हौवा नायो आरो माने हौवाजों नायजायो आरो माथो जायगाबो नायथावथाव बेरायथावथाव हाजोबो गिदिंथावथाव नायलायगोन आरो दे होमबालाय आं नोंनि जिखौ सुहैनोसै थां दुगैहैदो देलायहैदो जागोन दे सोर हौवाया नायनो फैगोन आंखौलाय आंखौथ' हाबा जाफ्राम होननानै मानसिफोरा बासिखायो नाथाय आंथ' बोरायजोंनो खुदुम जाबावाखै आंथ' बेसे साफासोबाव सिख्लाफोरासो बयफ्रेन्ड सोलायबाय थायो खायफाया बेखौ सोलायलाय बैखौ लालाय बेखौ सोलाय बैखौ लालाय खालामबाय थायो आंथ' दिनैसिमबो रावखौबो पियर बयफ्रेन्डखौनो मोनासै बेनिखायनो आंखौ बासिना लाब गैया मिथिबाय नै आंहा डायलग मारिनायावनो दिन थांनोसैलाय दुगैनोसै साफा जानानै हौवा गोदानजों नायजाहैनोसै बाल्ला साननानैनो बोरैबा मोनलायदों थाबैनो खामानि मोनसे लादेरबावनांसिगोन एसे प्रफिटफोरा बारायनायनि आयु नार्जि बुदाङा मालाबानो सिखारनानै साहाबो फुदुंना लोंलायबाय दाना होमबा नार्जि बुदाङा आंनि साहा फुदुंनायखौबो नेला नङाबा हाफा आं साहा नांगौ ओंखाम नांगौ होनग्राया नार्जि बुदां औ नों साहा फुदुंना लोंलायथारबाय आरो आंखौ खोन्थाबानो जायोमोन ना नोंखौ उन्दुबाय थानाय नुनानै डिस्टार्ब जाजानो गिना फुदुंबाय आरो आं गावबो फुदुंनो गोसो जादों बेनिखायनो फुदुंबाय नंगौ नामा नार्जि बुदाङा बिराद सोलायमारबाय आं सोमस्रिनि खाथिसिम थाङाब्ला जानाय नंला
थाबैनो सोमस्रिनि खाथिसिम थांनानै एसे सुलाद लाहैनांसिगोन मा जामारदों डाइरेक्ट सोंथ' आरो आं नार्जि बुदांनाव लोगोफोर दासान्दि समा एसे गोरोबा जादों बेनिखायनो भिडिअखौ लाबोनो हाथ'वाखैमोन ओमफ्राय र' गाबोन समफोरनिफ्राय भिडिअखौ लाबोबाय थालायनोसैलाय दिनै गुसुंबाबो बेखिनिखौनो नायनानै गोजोननाय लाथ'दो बाय बाय लोगोफोर गुड नाइट